आरोना आं मिसाखौ बुङाखै आरोना दा मैयायो बोरैबा बियो जबरदस्ति फैबाय फैनानै डाइरेक्ट बे हाबबाय न' सिङाव आं फैनाङा आंना हौवाया फैसिगोन आंहा हौवा दंखायो होनना बुंदोंमोन आरोना ओमफ्राय बियो मानियालासिनो फैबाय फैनानै दरजा लक मारिनानै बिनि दसे थाबाय ओमफ्राय गावहा मोनफैनानै जोंखौ बुंबाय बियो गाज्रि जालायदों खामानि जालायदों होननानै सोर लक जेन'बा बे सेंग्राया फैनानै लक मारिदों जोंनिखौथ' खोनासंना खोनासङा जेन'बा नोङो लिंक गैयाब्ला बे हौवाया नोंनियाव फैनो माबोरै हाखो बेसो फैदों दा बेसो दा नों बेखौ बुं नोङो बे हौवाजों लिंक गैयाबा नोङो मानो लेंहरनानै बे हौवाया नोंनि बिदिथ' गाज्रि लिंक गैयामोन माने ओमफ्राय दा मा साननानै दं नोङो बेखौहाय दा नोङो बै हौवाखौ लागोन ना बेखौ लागोन बुं दे दानो नांगौ एन्सार हो खामानियाथ' जाबाय नोंहा जाखादों बयबो डाउट खालामखायो रावबो बिसास खालामखानाय नंला दा नोंनि फिसायाबो खोन्थानानै जेबो लाब गैला दा नोंनि रुम खाथि मानसिया नोंखौ खोन्थाजोब्बाय आरो नोंनि फिसायाथ' नोंखौ स्पटआव मोनबाय नोंखौ जोङो बेफोरबायदि लाजि फोनांनायबो नङामोन मिथिबाय अलरेडि गासिबो रेकर्ड खालामनानै थानाय बादि दोनखानाय बादि नोंखौ खोन्थानो रोंजोब्बाय बयबो जे अब्ला जोङो बिसास खालामा बोरै जाबावनो बुंसाय साला नोङो बिनि खाफालखौ नोंनि फिसानि खाफालखौ नों जाना लानोसै आरोखि ना दा नों सासे मानसिया बरनाम जाया नङाबा बरनाम जाबाय खेबसे दा सासे मानसिनि गेजेराव जों जेसेबां मादापाटनायाव जेसेबां आसामनि बर'फोर दं गासिबो बरनाम मोनजोब्बाय गावनि हारियाबो थांबाय गावनि बिमा बिफायाबो थांबाय गावनियाबो थांबाय मा मानसि बर' बबेनि आसामनि गासिबो आरो जोंनाव बेयाव मोनसे आफाद दङ जा आफादनि थाखाय जों फैदों नोंसोर जों बेखौ सामलायनानै जों फैदों बेयाव नङाबा जों फैनांगौ लाब गैया मिथिबाय दा नोंसोर लेंहरनाय हिसाबै जों बेयाव फैदों मिथिबाय दा माबा मोनसे घटना जायोबा बै बेयाव आफादनि जों दा दैदेनगिरिफ्रा जोंनाव कमप्लेना फैगोन नोंसोर साथामजों माने बेफोरबायदि जानो मोननांगौ बाहेराव दं बिसोरो बेफोरबायदि जायो ओंखायनो मानसिया सानै हयै खामानिखौ मावो लाजिथावथाव गुबुन हारिया जों बिनानाव नोंसोरबायदि सिख्लाफोरखौ महर मोजांफोरखौ बिसोरो गमब्रायनानै माबा मोनसे साल खालामनानै बिसोरो लाखायाबो गारखायो खालामनानैबाबो बिसोरो आदा खालामखायो बेनि फारसे सोंनांला आं